सासे बिमानि लांसुनि आखलआव फिन फिसाजोफ्रा दुखुनि मोदै गनांबाय। गावनि अन्थाव बाथाव फिसा अनसुला फिसाय आरो न'खरखौ गारनानै खारदों सासे बिमाया। अनज्लायनायनि लैथोआव गबयोब्ला मानसिया गावखौनो बावगोमायो। गाव मा मावदों मा मावाखै बेनि जेबो मोनदांथि थाया आरो बेजों माब्लाबा माब्लाबा न'खरजों लोगोसे गावनि गासिबो सिलिंखार जानाङो। नाथाय बेनि गुबै दायनिगिरिया मानसिनि आखलासो, मोजां मोनज्लायनाय अनज्लायनाया नङा। गसाइगाव महकुमा जाम्बुगुरि गामिनि रसिला नार्जारिया बिहामजो बिजामादै मोनलायनाय चक्रसिं नार्जारि मुंनि सासे बोराय बैसोनि हौवाजों खारदों। नोंथांमोना सानदों जानांगौ हाबा जाखानाय बर' हिन्जाव खारनाया मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय। नाथाय बेबादि जाथाया जायोब्ला न'खरनि बेसेबां सहायथावै थासारि सोमजियो बेखौ बिमा खारजानाय फिसा आरो बिसि खारजानाय फिसायफ्रासो मिथिसिगोन। रसिला नार्जारिया 10 आरो 3 बोसोर बैसोनि सानै फिसा आरो फिसायबो दं। फिसायनि मुङा प्रतेम नार्जारि। बे समाव फिसाय प्रतेम नार्जारिजों लोगोसे सानै फिसाया जोबोद सहायनो हाथावै दुखुआव दं। बेबायदिनो खौरांगिरिनि सिगाङाव फिसायजों लोगोसे सानै फिसाया गाबै गाबै गावनि बिमाखौ हांख्राय हरफिनदों। लोगोसे बहाबा नुयोब्ला 8453150376 जानबुं अनजिमायाव मिथिहोहरनो खावलायदों। जागायनो मामि दानि गाबगासिनो दं, नों गोख्रै फैफिनदो न'आव। दानिनो नोंखौ नांगौ आरो आंनोबो नांगौ नोंखौ। रावबो नोंखौल' नागिरो। आंनि न'खराव दानो समस्या जानाया बेबायदि दुमबाजारनि सासे दादा होननाय फैयो आरोखि। फैनानै बियो जों बादा होब्लाबो बियो मानिया, फैबाय थायो। बिदिनो फैनानै डिस्टार्ब खालामफैयो। दा बियो आंनि हिन्जावखौ लानानै थांबाय। माबायदि डिस्टार्ब खालामफैयोमोन बियो? बियो अनेक बादा होब्लाबो जोंखौ धुमखि फैयो। सोर बेलाय, सोर मा बुंदों नै बिदि धुमखिनाय जायोमोन? जेनेबा जों दाफै माफै होनबा बियो धुमखि फैयोमोन आंखौ सोर मा खालामनो होननानै। ओमफ्राय माला लानानै थांखो? बुधबार खालि लानानै थांदों, थगायनानै थांदों आरोखि बियो आंनि हिन्जावा। बेंकआवहाय थाखा बख'हैनोसै, नोङो नानिखौ लानानै बिबैनाव दोनहैदो, आं थांनोसै बख'ना लायनो, न' लुनो होननानै बख'ना लायदों आरोखि। न'आबो लुखानांगौ, बाथाम हाजोबखानाय। दा बियो बिदि होननानै थगायनानै थांबाय जोंखौ। जोङो फन बुयो 12थायाव, रिङो हमा। बिदिनो जों बुबाय थायो, रिङोल' थिखाङा। लास्टआव 12:30 सुइस अफ खालामना लाबाय फनखौ। ओमफ्राय माबा मोनसे सन्देह दंना गैयामोन बिसोरखौ मोजां मोनलायो होननानै? सन्देहथ' गैयामोन, गावसोरसो गाव फैनानै बेबादिनो आदा बाजै होनोमोन। दा मानसिखौथ' जों मिथिखागौ गुन्दामि होननानै। बेबादिनो जोंनियावल' नङा, बेबादिनो आगोलबो जलायस्रि बेबादिनो थेखा बाजारथिङै बुजाखाबाय। बेबादिनि थाखायनो बियो बेबादिनो हिनजाव गुन्दा होनना मिथिखागौ बेखौ। बादा होसेयावबो बियो फैबाय थायो। ओमफ्राय फैनानै बेबादिनो खालामनानै नै थांबाय। दा नोंथांनि बिसिखौ माबा मोनसे खायदाजों ना मोजां मोनलायनानै लानानै थांदों बियो? फैनानै बिखुङाव फंसे बुफैयो आरोखि। बे फंसे बुफैलायनायावहाय बियो माबा मोनसे गोसो बायग्लिनानै थांदों। बेनि आखायाव माबा मोनसे दंबादि? औ, आंनि सन्देहआ बेनो। सिगांथ' बेखौ जों बोरायबो बुरिबो रायोमोन, मानो फैबाय थायो, जोंहा बदनाम जागोन होननानै जों बादाबो होखायो। बे बादा होसेयावबो बियो फैनानै बेबादि खालामफैयोमोन आरो। न'खरनि मानसिफ्राबो मिथिखागौ जोंनाव फैनायखौबो। हौवाया बबे जायगानि? दुमबाजारनि चक्रसिं होननाय। दादा होनबा फेमास आरोखि, बयबो मिथिजोबो दादाखौ। चक्रखौ बांसिन मिथिया। नाम मोजाङा चक्र, नाम बिदिनो गामियाव गाबज्रिग्रा दादा अल फेमास। दा नोंथांनि हिन्जावा दादा होननायजों खारलांबाय। दा बे हिन्जावखौ लेंहरफिननायनि मा खोथा बुंगोन? हिन्जावाथ' फैफिननांगौ। आंनि न'खराव आंना गथ' गथाय सानै दं, फोरोंलांनांगौ, न'खर संसार जालांनांगौ। दासो गथ' सानै हाबजेनदों, संसार जानाया जेबो जायाखै। फैफिनोबा हामगौ आरो आंनि थाखाय। मानोना उन्दै गथ', आहार जानाय गथ' दं, बियो हराव सामफ्रामबो नागिरो।
बिदिनो जों थगाय थसिसो दोननाङो गाबगासिनो थायो बियो सम सम गोसोखाङो बिमाखौ आमायालाय होननानै जों थगाय थगाय दोननाङो आरोखि गावबो नुखादों उन्दै गथ'खौ आंनि उन्दै गथ'खौ गावबो नुखादों हौवायाबो बे चक्रसिंआबो दादायाबो अब्लाबो बियो मा गोसोजों लांखो बिमाखौ बेखौ आं सानस'नो हायाखिसै आरोखि हौवानि न'खराव सोर सोर दं फिसाफोर साबसे दं मिथिगौ नामा हौवाफोरनि न'खराव हौवा बे चक्रसिंना न'खराव बिजामादैबो दं बिहामजोबो मोनबाय फिसाफ्रा गासै 7 ना बेसेबांबा दं होनदों दा बे मानसियानो आंनि हिनजावखौ बेबायदि खालामना लांबाय दा बबेयावहाय दं बादि सानो दा बबेयाव दङ फनखौनो सुइस अफ खालामना लाजोब्बाय जोंबो बेखौ बुंनो रोङा बबेयाव दंहैयो दा आं लुबैयो फैफिनजानो मानोना जोंहा उन्दै गथ' दं गाबबाय थायो बिनि थाखाय आं खावलायहरो आरोखि सोरबाफोर नुसनबायोबा बेखौ हमनानै दोननानै नैबे मबाइल नाम्बाराव खिथाहरबानो जायो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन